गोजोनथाव बाथ्रा दिनै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जिल्लानि सिङाव दिनै मेट्रिक आरो हायार सेकेन्डारियावहाय उथ्रिसारनानै गोबांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरनिफ्राय लानानै जिथि मासि बिथांमोना आवग्रिनो हानाय फरायसाफोर दिहुनदों आरो बे फरायसाफोरखौ दिनै बरायदों। बेजोंनो लोगोसे हायार सेकेन्डारि आनजादावबो बिथांमोना टप 10 मोननो हानायखौ बिथांमोना बरायदों आरो बेबायदिनो दिनै सख्लाय जेनाखि जोंनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे एखे हाबाफारिखौनो जे मेट्रिक आरो हायार सेकेन्डारियावहाय दख'रानि सिङाव टप 10 मोननो हानाय फरायसाफोरखौ बरायदों। थारैनो बे हाबाफारिया बाख्नायथाव आरो बरायथाव आरो बे हाबाफारिखौ लानायनि थाखाय आङो तामुलपुर जिल्ला एबसु आरो सख्लाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादखौबो आङो रोजा रोजा साबायखर बावदों, मिजिंथिदों बिथांमोना बे हाबाफारिखौ फैबाय थानाय समाव कन्टिनिउ खालामलांगोन। मानोना बेफोरबायदि हाबाफारिया जोंनि बायदि ओनसोल आरो जोंनि बायदि हारि आरो जोंनि बायदि समाजनि थाखाय खोब गोनांथार। मानोना दासिमबो जोंनियाव फेलनि अनजिमा गोबांथार, पासनि जिखिनि पार्सेन्टेज आप टु मार्क जोङो दिनैसिम नाजासेयावबो जोङो मोननो हायाखै। बेफोर मोनसे गिदिरथार हाबाफारिनि गेजेरजों जोंनि फरायसाफोरनो थुलुंगा होनायनि नोजोर आरो थांखि आरो बिमा बिफाखौ मोनसे सांग्रांथि होनायनि नोजोर आरो थांखि आरो जायफोर दिनै बरायजाबाय बा उथ्रिसार जाबाय बिथांमोनहा आरो गोजौआव थांबावनानै हारिनि सुबुं सम्पद जानो हानायनि थाखाय बिथांमोना आरोबाव मोजांथार सेस्था आरो नाजानायनि गेजेरजों इयुन जिउ राहाखौ दानो हायो। बेफोरबायदि नोजोर आरो थांखिखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा माखासे समनिफ्राय बेफोरबायदि बरायनाय बा मान बावनाय हाबाफारिफोरखौ लाबोबाय थादों। दा बियो जोंनिनो मोनसे मिशन, बियो जोंनिनो मोनसे थांखि। बे हाबाफारिफोरखौ जोङो थाद'नाय गैयै जोङो लांबाय थागोन। मानोना दिनै जोङो बुहुमाव बर' हारिखौ गेरेमसा हारि दानो थाखाय जोङो सिगांदों। जे सिमांखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ होलांबाय बेखौनो बास्तबआव मोगथां महर होनो थाखाय जोङो दिनै नाजाबाय थादों आरो बिनि बिबाना बयनिबो फरायसाफोरनि, बिमा बिफा, फोरोंगिरि आरो समाजनि हारिनि गासैबो बेक्तिफोरनि। बेनि थाखाय जोंनि फारफ्रोमबो बिथिङाव सोलोंथाइनि मोनसे जावरिखांनाय, सोलोंथाइनि मोनसे रेभलिउसन आरो सोलोंथाइनि मुभमेन्ट बेखौ लाबोनांगौनि थाखायबो जों दुलाराय बर' फरायसा आफादा हाबाफारि हिसाबै जोङो खामानि मावदों। बेनि थाखायनो दिनै सोलोंथाइजों लोब्बा थानाय माखासे जेंनाफोर, बेफोर जेंनाफोरखौ समाधान खालामनांगौनि थाखाय जोंनि समाधानखौ जोंनो खालामनो हानायखौ जों खालामनानै लानो थाखाय रायजो राजा, फरायसा, बिमा बिफाजों जोङो रायज्लायदों आरो फारसेथिं सरकारनि फारसेनिफ्राय जोंनि सोलोंथाइखौ थाद'नाय गैयै जौगानायाव जेबो हेम्पार खालामा जासे, स्पिड ब्रेकार जानानै जेबो हेंथा खालामा जासे थांबाय थानो हानायनि थाखाय सम सम नुजाबाय थानाय जेनाखि सरकारनि धोरोमनिफ्राय मावनो गोनां खामानि बा अबहेलाफोर, बेफोरखौ सरकारा फैबाय थानाय समाव सुफुंनानै होगोन जोङो बेखौ मिजिंथिदों। जेरै थि समाव फरा बिजाब रानसारनाय आरो थोजासे फोरोंगिरि जेनाखि थिसननाय बा जेनाखि जोंनि इनफ्रास्ट्राक्चारनि जिखिनि बेबस्था बा जिखिनि कमिउनिकेसननि बेबस्था, बेफोरखौ सरकारनि फारसेनिफ्राय बा डिपार्टमेन्टनिफ्राय, अथ'रिटिनिफ्राय बेखौ मोजां नोजोर होनानै बेखौ सिनसियारलि खामानि मावो। मानोना दिनै एजुकेसना इन्डियायाव मोनसे फान्डामेन्टेल राइट्स, बियो दिनै जाफैबाय, जायखौ नङाबा जोङो रावबो इयुन साननो हाया, जौगानायनि बाथ्राबो साननो हाया, देश जौगानायनि बाथ्राबो साननो हाया आरो जों हारियाबो दिनै सोलोंथाइयानो जोंनि सिनस्रि। बे सोलोंथाइखौ बाद दोननानै जोङो हारिबो दानो हाया, गेरेमसा हारिबो जों जानो हाया। बेनि थाखायनो सोलोंथाइखौ जोङो प्रायरिटि होनानै बर' हारि दानायनि बाथ्राखौहाय लानानै जोङो बेफोरबायदि हाबाफारिफोरखौ जोङो लाबाय थादों। बेनि थाखायनो आंबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों आरो बेफोर बाथ्राफोरखौनो फरायसा, रायजो राजा, बिमा बिफाजों जोङो बेवहाय सावरायनाय जादों।